आखाया लें आखाया साजोब्बायलै Garbunai. Birat goबावसैमोन लोगोफोर इमान सान्दुं दुंदो दिनैसो खादो भगबाननि तसा इमान सुदो माने हर गेजेराव एकदमबारे दान खोमसियाव टस सुनानै जेरै स्रां जायो इफोरबायदि स्रां जादो आरो दिनै माने इनिफ्राय थरायनानै ओंखाम ओंख्रि संनाया मोनगोन ना मोनाखै आया माथो जाबायानो जानाय नङा माथो मानो माखो मानो मानसंला फुङावनो संखानायखौ सानजौफुआवबो जागोन होननानै दोनबाय नोंखौ एसे जानो होनायखौ नोंलाय मानो जाहोना दोननांगौ दे माखो जादो नाया मानो गिलुथाय ओइ मिनि नाङा नै लोगोफोर दहाय फुङावबो आलुदो मुला इनिफ्राय अमा बेदर गोरानमोन आरो जायोमा नोंना मानो संनां आरो ओंखामखौ फेरले आंनो नों ओंखाम खानसिखौसो मानो ओंखाम जानांगौ दौगोन आं मानो दौ जानांगौ जाखो आहाबो जागोन आरो लेस्रायै माने दहाय आङो ओरैनो बेदरखौ जाग्रोदों आरो भाजाखौ जाग्रोदो नोंलाय मानो जानायथ' जानायनि प्लेटसेखौ प्लेटनै मानो जानांगौ इनिफ्राय दा गावहा संफिननो बाबाय जाहैबाय संफिननो बानायनि बाहोना इफोरो नुबाय मेथा बाजियाव संफिननांगौ सङा होननानैनो आङो बारा एवनानै आङो सानजौफुआवबो जागोन आइयाबो बेदरखौ जाखाया होननानैनो संखानायखा बैखौलाय बेदरखौ जानानै ओमफ्राय नों दा नों खिनिखौ जानो बादो खमावबाबो दाय नांलायगोन आं मायबा होनदों नामा आं जाया होनदों नामा आं जाया होनदों आखाइफोरखौबा सुग्रा सुवाखैमोन सुवाखै सुवेलुदोंमोन मिनानै एन्जरनि मानसिनि थाब थांफायो इदोंना दे रुखट मानो ओरैबायदि बेसोरा गथ'आ माने ओंख्रिया खम जाना होबाय जाहैबाय ओमफ्राय दाना संफिननांगौ जाहैबाय ओरैबायदि खस्थ' माने मा बुंबावनो बेरा दुमथेना दोननायनो बिबारा बारो फुंनि सोराङावसो नियाब बिलाइया खिलियो अखानि दैदोसो बारथोंसै गेवलां गेवथां जाथोंसै नोंनि महरा बिबारा बारो फुंनि सोरां मोनब्लासो बिलाइया खिलियो अखानि अखानि दै मोनब्लासो बारथोंसै गेवलां गेवथां आथ्रानि मानसिया दा ओंख्रि संफिननांगौ जाहैबाय दुखुआ बिखायावसो दंसै आरो गन्थंजोंबो मेगनजोंबो फैथ'नो हानाय नंला नामा भगबान गस्ला गोदान नोंनि कालेक्सनखौ ओमफ्राय नोंलाय मा मोनबाय दं होनदोंलाय माबानि ओइ मानो ओरैबायदि माने दायो दसे उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन थरायनानै बैसागोनि ब्लाउसनि कालेक्सन दख'ना 3000नि कालेक्सन ओरैबायदि होआखै नामा आङो बायना होआखै ओरैबायदि नुबाय नोंखौ सिखाव जादों खाननैसोआ आखाइखौ ओरै सफा दानस'जोबगोन आं नोंखौ मिथिबाय नों गथ'
थाखै नोंनि न'खाय नोङो बिराद गाजा नामा नोंनि न'खाय बिराद गाजा tuh malah nengsan no tanah belenya bika sudah bera dumtena demai 판신가 bibara bara misra mengabla 혼이 나야 bilaya kili 낭후이 실바 싱가랑 그봐 항시가랑 okanin tay mambla मालाय एदावबाय एदावनानै इयाव सल' दामनानै उन्दुना थानो मोजां मोनदो मा मैगं सानाव मालायखो इयाव ओंख्रि संफिन जानो मोजां मोनदो इयाव दा जाजुबना दोननानै बिकासा जायाबो होनलायदो गुबुनैल' जालायदो ना जायाबो दे होनलायदोस जायाबो दे होनलायदो 자드는 코를 잡죠. 홀로 담낭아. 오늘 자는 오늘 솔로 담낭아. मालायखौ एदावबाय एदावनानै ओमफ्राय ना आं दामनो हाया नामा हा आं दामनो हाया नै दरखानांदो मानोबा मा खेलायदोलाय नोंसो एदावग्रोदोस' आंलाय आंखौ नोंसो एदावग्रोदो आं दामनो हाया नामा नोंल' दामनो हागो नै दरखालांनाय खोब गावल' दामनो हायो आं दामनो हाया नामा आं दामनो हाया मालायखौ एदावनानै इयाव मिउजिक दामलायदो आं दामनो रोङा नामा आं दामनो हाया The Bluetooth device is connected successfully. खोब जादो गावनाबा खोब जादो इनिफ्राय एसे इमान दुखुनि बल ओंख्रिया खामथाबजोब्बाय खोमा नै सल'सो दामना दहैबाय दं इयाव ओंख्रिया खामथाबजोब्बाय सुइलाय हो एख' जायाखै दे नोंनि इयो गोसथोनाय मोननिसो सल' दामनो खोनासङो नामा बिराद दुमथेना दोन गावनाबा खोब गोसथोनाय मोननिया आद्रा थादोबा थादो आरोलै नोंना माथो बिराद दुमथेना दोननाय आद्रा थादोबा थादो आरोलै एसे दुखुनि सल' दामनो नाङा नोङो आं इदि दुखुनि सल' दामाखैना नोंनालाय मासाव आद्रा थादोबा थादो जिबनाव आद्रा दंबा नोंना मा बिराद दुमथेना दोन ओरैबायदि सोर थानाय सल' दामो नामा ओंखाम ओंख्रि संदो इखौ मोजां संनानै थानो हाया नोङो सोरनि थाखाय संफिननो गोनां जादोलै माय नों सोरखौ एदावफैदोंमोनलाय हरो ओरैबायदि दाम दुब दुब होनलायदो सं बिखाया दंमारोमोन ना आद्रा दंमारोमोन ना गारबोनाय गोजाम बुब्लि सोगाबदों आंखौ नों इमान दुखु दंबा नोंहा जिबनाव बेनो आं नुफेराखैमोन दुखु खोनासंनाय आं बिखायाव गारबोनाय
나이 무 레드 레바이디 야 고사야 능니 얘든 능니 마 벤사트라 얘든 자카트라는 응? 솔리 네 스르클드 쓰던 비디오 누바이 이만 바이 디만시 누바이 네 에세 게들 복스케 디클리드바 코로동 보이노 코로동 보이노 बेयाव बर' जानो थांनो नागिरदो नुबाय ओइनो थैखागोन नोङो जिबनाव दाबायदियाव नोङो इफोरबायदिनो बर' जायोबा थैखागोन नोङो मिथिबाय थैखाबाय नोङो जिबनाव बर' जाबा थैखाबाय नोङो बर'खौ जाबा मिथिबाय लिंहरदों नोंलाय हो हर 20 थाखा 20 थाखा बे गोजा मारांदो हो आबावै फैथारदों नामा बर'बाबो कत बरानो जाग्रा आनन्द लाय 20 थाखा 20 थाखा ज' जानो हायो नामा मेक्सनोबो लाखिनांगोन फाय मेक्सनो खाबो मेक्सनोबो लाखिनांगोन इखो मा इखि थाखा सामुस जासिदोंमोन आं दा इखो मेक्सनो सोगोन ना नोंखो मेक्सनो सोगोन 자 होखायासला नै जा सोला स्लिम खायो मा जाखो दि नै पिकास ना पिकास नुबाय बोरै अरसिदो भगबान भगबान ओइ हौवाला मानसिनावल' आयदा थाया मिथिबाय नुबाय नै आइथिंजों गाबथालायनानै जादोंमोन आइथिंजों गाबथालायनानै जादोंमोन नै ओरैबायदि नोंनावल' आयदा गैया मिथिबाय ओमफ्राय नोंखौ सिखायनोबा सिखायनो होनब्रा देनाय सलायनाय देनाय सलायनाय दे आं सिखायगोन जालां जालायो गुस्ट्रायखौ मा हायाखै बेबो जानो पार्टि जाखांबायानो मालायनो दे नङा नोङो सलायनोबा सलायनो दोरो नोङो सलायनोबा सलायनो दे खनसे सिखायनो दोनै दे अ दिदिखांनाय दोनै हागोन दे दे खोलैबानो दे थैखाबाय नोङो बिदिनो दे एखनबा दे हागोन दे थरायनाखौ फार्स्ट टाइम बाइक सिखायनो सोलोंहांदो हागोन दे हागोन मानसिया ट्राय खालामबा एख' हायै बुस्थु गैया मिथिबाय आं हमथागोन उनखैजा आं हमथाबाय थागोन ओमफ्राय नोङो खालि वान गियारावनो लानांगोन ओमफ्राय खालि नैखौ सालायनाङा ओइखौ लाखै लाखै आगारनानै फार्स्ट टाइमाव बेफोरबायदि सलायग्रोनांगौ मिथिबाय आं नोंखौ सिखायनि मिथिबाय बुजिदो मानो गारिखौ थिखांनो हायाबा हालांगोन आरो बिदिनो हालांगोन बिदिनो मिथिबाय दे फार्स्ट टाइमाव आं नोंखौ हमथानानै सिखायगोन गथ'फोरखौ साइकेलखौ माबायदि सिखायो बेफोरखौ नों उनाव मिथिगोन मिथिबाय फार्स्ट टाइमाव गथ'फोरखौ माबायदि सिखायो आं बेफोरबायदि सिखायनो थैखाया दे थैखाया दे आं हमथागोन ना आगारा दे थैखाया दे र' आं केमेराखौ नै स्टेनाव दोननानै लाग्रोनि माबायदि सिखायगोन थरनाखौ दे जाबाय दे स्टार्ट हो दे Susah, sabia? Susah. Kesulitan susah. Ya, biasa salah.
Ye, aneh ngale. Akan deh, sapin deh. Ye gap gare gili dry. Pokokman. Beshi bagili le. Neng ngale. Pilih deh, video mau kunci. Tadi kan nak hayal beri soalnya nak ngale. Ini Patri kunci. Deh, tuh, macam kali kan mun soal. nih kalau laki-laki akar. Deh, Siapa apa bisa? deh. Kali ini laki-laki akar. Di sana lah. Akar lah mau jadi. Agak itu kok. Laki-laki akar lah mau jadi. Karakunya. Jadi. Aneh. Gila, geliban sering selakan le. Oh, hayal yang. Adamın lu kursus ya adamın. Aneh ini enggak. Soce eksekan nih karena adamın sih. Hababe. Hayal soalnya dah. There, try. Buzi deh angge, makalam nang, sampai gari kucing naya, apa mah bersulin deh, gari kucing naya angge. Şu bana kan daha apa kıy. Gari asram gula sih. Try success your goal. Focus your goal ne de. Bugün. Bentukan apa ini mbak? Nah, di. Mbak si mobilan saya na. Saya di. Jangan di. Tuh. Saya nih. Susah. Ih, man gilir gari kucing na. Itu nama. Salah le. Hayal yang kayak khasas baile. Paling ngalis ke bawah. Ngai nengah. Gari kucing na ya mancia. Oh, ebar serenggun. Pai, pane manusia kok selatu tuh kan nabi terbere. Te angbuno so pakai debar. Ngantil tuh ang jaru. De kan tuh angbuno so pakai debar. Aneh nah. Debar kesan sini tuh yang kamera akan de. De. Saya bisa korma ki. Saya. De. Sekarang lagi berhayal ni sah. Nggak bisa. Bisa karbana kan kemana? Oh, iku orang lam. Lima. Dia laki-laki tu. Lima. Dia di star kalau ni. Laki curah. Ada yang
Jangan. 내가 사줄래. Ya, dapat sisa kalau ini sisa yang zaman kau itu. Umur sepiting kan ini sisa kan yang Italian kau itu nggak tinggal. Kayak ngapu gitu kayak kali kencengnya. Iya, tinggal ini sisa piting yang Nah, kali kencengnya apa solehnya? mana kayak ini dia kan yang saya akan cigo. Ini sisa piting yang Kali kena di fitting kena kayak nih segera. Manusia kan ini piting yang dapat ini sikap kanan kau itu sikap kanan kau. Bang bisik. Coba. Bang nih boleh dah, ini boleh ditale. Try. Taman gini nih. Ya, ande. Iya, ande. Ande. Ini yang segera bah. Ini masih aku masih belum nanti kecoa. Nah, lihat anak kerja. Dia kunci deh. Hayang, Dia kunci bo. malah berapa dulu ya? Malah berapa jin dengar le kunci kau itu dengan sering mana. Nah ini ngabuk. Ya, dengan nunggu pil gua harus kayak betul dan bisa kan bisa na. Ayo nih praktis lah nih kunci ini cuman. Langgan nih nunggu saudur kita pil langgan. Iya benar. Deh, tuh. Nunggu pun nih syarat tuh saudur kita nih pil langgan. Lagi sangar. Polisi tak karena ini akan masih dikan. Berapa? Berapa? Oh iya, ini mantan memang. Ini kalau saya ini kan karena dia visual kan. Besok akan tahu ini mau kemana lagi. Bisa kan dulu yang dapat siap. Dengar. Masih dapat bang. Dengar lepas dengar ada mama. Kamu aku sendiri. Berapa? Berapa? Lihat lagi. Sudahlah. Belum jebai. 이거 이게 아주 호가 있고 이 Halang. 근데 콘서트 때 같이 미팅 때 저도 근데 이도 내가 이거 받아 이거 하나 Kau dulu. 내가 이거 무슨이야 네 이거 신기하다. 이거 신기하다.
Come back, all you get. You get, you get, you get.